गोजामब्लाबो दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरदों। गोबां बैसाग बारलांबाय बे दुब्लियाव दैज्लां फैलिया। रन्दै आजोननायनि उनाव बेसंगालि मावजि खोमा, बेसंगालि मावजि खोमानि उनाव रन्दै आजोननाय रज'दों आरो थैलांदों बाखो बाखो। नाथाय फैयासो फैया दैज्लाङा बे दुब्लियाव। गोदो आलायारन जाब्लानो थेमब्रा हायथा खेरगा दाहोनामोननि हैहा हैहा दाय दाय बाय बाय हालेवनाय खोनायोमोन। हाम्फे दुम्फे लाबारिमोनहा ओंखाम रुजुनना दैहु फाफेनना ओंखाम लाङोमोन रजेखौ थांखिना। बिसोरनि रायज्लायनाय मिनि खाखायनायजों फैलाव दुब्लिनि लिं लिं सरगाया अखा खोरोमोमोन। खाथियावनो हालेवनाय मोब्लाव खुंगा मोनहा बिखा मोननायमोन, बिस्रासो मालाय साननायमोन। सामब्राम गुफुरजों गांजेमा, माइसुन्द्रिजों खांख्राइ बाथोन, ओंखाम जाफुनायाव अखा जे जे हाब्ला, साखाथियाव साखा हमना होब्ला थाइब्रै मेगननि जरा जायोमोन। बेयावनो सिमां जोनोम जायोमोन, बेयावनो सिमांनि जोनोम जायोमोन दैज्लांनि उनाव मेसेङाव आवाथिनि। नाथाय दा बेफोर मोनसे नस्टालजिकसै। गायग्रा हाखौ फानना टाउनाव खरलबसे बिथा लाहैबाय, गुबारिखौ सोनदोंना सिफियाव आखाइ खन' खन' गोरलै मोननाय रांनि उन उन खारफानो सोलोंबाय। दुब्लिया अमासि जाबाय, दैज्लांखौ नेना थाबाय। फैगोन सानसे बेलासे दैज्लाङाव फैफिनथारगोन।